लोगोफोर भिडिअखौ लाबोलायबाय आरो ना ओमफ्राय बै मोनसे चेनेलावबो अम्बिका कार्टुन चेनेलाव फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबाय पार्ट 38खौबो हगारनाय जाबाय जाय जायबा नायाखै जाय जायनावबा नटिफिकेसन थायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे लोगोफोर आं मिथिगौ लोगोफोर नोंथांमोननाव गोबांयावनो नटिफिकेसन थायाखै होननानै आरो जाय जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै बिसोरनावथ' थांखायाखै बेनिखायनो माने भिउ जायाखै आरो ना गोबाङानो नेबाय दङ ओमफ्राय नुवाखै नटिफिकेसनानो मानोबा थांला जाना थाबाय आंनिया दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो आरो ना ओमफ्राय नायनानै मोजां मोनगोनबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबाय पार्ट 38खौबो नायालासिनो थानाङा दे लोगोफोर लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे खेबसे बुंबावबाय दे होमबा लोगोफोर नायदो दानिया अनसुलि आइ सिखारदो थांनो जाबाय अनसुलि बे सिखारदो थांनो जाबाय 4टा जाबाय नोंसा दादाया अबावबा सिरि मोननानै जोंफोरखौ नुबा मा जागोन मोनथिबा दा जोंफोरखौ थांनोनो होनाय नङा अनसुलि सिखारदो आइ सिखारदो आइ थांनो जाबाय दे फैदो मोखां सोखां सुलायाबाबो जासिगोन ड्रेसफोरखौबो गानखादों दे सिखार नानि उन्दुनोनो हायासै आं आयै 4टा बाजियावनो मा दानो थांनांगौ जाबाय आरो दसे उन्दुबावनि दे उन्दुनो हायाखै आंखौ 5टा बाजियाव थांबाबो जेबो नङा दे नङाबा 4:30टासोआव आं दसे उन्दुबावनि आधा घन्टासो आयै सिखारनो बासोदों आं अनसुलि सिखारनोबा सिखार नङाबा आंजों बुजाबाय फालतु मोनदों दा मा नोङो हा मैयानो बुंना दोनखादों आङो नोंनि दादाया दानो थांनो होनाय नङा मोनथिबाथाय मोनथिगौना नोंनि मोजां दादाया सिखार होनदोंना है माबा उन्दुनो हायाखैमोन आं आयै दादायालाय दानो सिरि मोनखाया बेलाय माथो 7टा 8टासो सिखारो आयै थेवब्लाबो मालाबा बियो सिखारोना दे सिखारदो फैदो थांसै र' मोखां सुनि दे थां सु थाबैनो अनसुलि नों मा बुजि मोननो आरो नों दा जेबो बुजिनो हानाय जाथ'वाखै नोंनो खिन्थानोबो बिनि सोरां नोङो सोरखौ एदावबाय थादो आं थांसै फोजोंसारजोंबो थांनो गोसो गैयामोन आं रावजोंबो जुलि जानोनो गोसो गैया नाथाय नोंनि उतपातावसो थांनो नागिरदों आं साला पापि थादो नों हारसिंनो सोरखौ एदावबाय थादो नोंनो थादो मोजाङै पापि साला ओइ साला लैथोसेया थांबायसो माथो हौवाजों थांबायनो साला बेसेदि गोसोथोयोमोन आङो बिहामजोखौ मोनदिया साला मा प्लेनिं बानायदोंमोन प्लेनिं बानायबाबो खाथियासै थै बाल इमान गोसोथोयोमोन आं लैथोसे बिहामजोखौ थै मोनला बे जिउआव नोङो लैथोसेखौ मोनला ए हंला बाजै मायोबा सैथो खोथा बुं नोङो हंला लैथोसेया नोंखौ मोजां मोनो नामा जोंहानि बिहामजोआ मानो सोंदों मोजां मोनबाबो मोनाबाबो मा जाखो बेयाव सैथो खोथा बुंलै हंला आङो रावनोबो खिन्थाया दे नों मोजां मोनोमोन ना लैथोसेया मोजां मोनोमोन नोंखौ आंखौलाय मानो मोजां मोनो बियो मोजां मोना आंनोसो नांगौमोन नोंनि बिहामजोखौ नाथाय रावनिबो सिगाङाव खिन्थानाङा दै बाजै नोंखौ माने बियो मोजां मोना आरो ना नोंसो मोजां मोनो खोनासं हंला नोंनियाव रामोन्दानि नाम्बारा दंना गैया गैया दङमोन डिलेट जाबाय खोनासं रामोन्दानि नाम्बारखौ ला आरो बुंहरबानो जाबाय नोंखौ लैथोसेया गोसोथोयोमोन होननानै मा बुंदों बेफोरखौ नोङो बाजै नोंखौ लैथोसेया गोसोथोदोंमोनबाबो गोसोथोआखैमोनबाबो जेखिजाया नोङो रामोन्दानो एरना होबानो जाबाय लैथोसेया आंखौ गोसोथोयोमोन होननानै आरो खुदुमदोंबो होनबानो जाबाय मजा नाथाय बाजै मानो लैथोसेयाथ' बेसेबा मोजां नोंलाय नोंनि बिहामजोखौलाय मानो नायनो हाथारासै मोजां नङा बियो मोजां नङा बिनि आखला मोजां नंखाया नोंखौ गोसोथोआखै मा जानो गुबुनखौथ' बियो गोसोथोयोना सिरि थोआदांलै बियो मानसियालाय मोजाङानो बिनिखायनो गोसोथोयोब्रा आं नोंनि बिहामजोखौ आंनो हरदोलै बाजै नोंनि बिहामजोखौ हरदो बेखौनोथ' नों लाबानो जाबाय बेखौ नाथाय आंनो नांला बेखौ आंहा रामोन्दानि थाखाय गुबुन हिनजाव नायगोन एरना हो जेसेबां हायो एसेबांनो गाज्रि एरना हो हागौबा खुदुमनानै बारगाबो बुंना होबानो जाबाय नोङो बिहामजोखौ एथ' नफरत खालामो आरो दे आंनि थाखाय मोजांसो आंनो नांगौलै आंनो नोंनि बिहामजोखौ नांथारगौ आंनि खालामना होथारगौ बाजै पेलिस हरनानै बेखौनोथ' बुंबायना फन हर आरो खुदुमदों होननानै बुंबानो जाबाय खुदुमनायनि अनगा गुबुन बुंबाव माने बिनि बारगा बुंबाव हागौबा नाथाय नोंनि फिसालाया फोथायनायानो थाङा आं लक'खौ बुंनो होदोंमोन माथो फोथायनायानो थाङा नों बुंबा फोथायगोन दे फोथायबाबो फोथायाबाबो दे नाय ट्राइ खालाम नाय जेखिजाया आंनो बे बिहामजोखौ नाङा आरो थांबावदोंसो बियो दा रामोन्दाजों थांबावबायसो
गामोनदाया मैया ओंखारलांदों लैथोस्रिलानिफ्राय डाइरेक्ट थांगोन होननानै बिखौ लांफागोन होननानै आंदि बेसे माथा गरम जाना दं आंसो मोनथिगौ हंला गैला आंनि फिसालाया आंनि जेबो बाथ्रा खोनासंला आंसो बेसे खस्थ' खालामनानै बिसोरखौ उन्दैनिफ्रायनो गिदिर गोलाव खालामबाय नोंदायाथ' उन्दैयावनो थैलांदों फाफिया फोथायाबा मा जागोन आब' अमाबा बाजै फोथायाबा गुबुन राहा लाबावगोन आङो मा राहालै अजा खालामगोन आङो माने दायना लैथोस्रिखौ सै दायना खालामगोन आङो खाथिबासो दा माथो खाथिनियानो थाङा आंनोबा मोनसे थाबिस लादोंमोन लैथोस्रिया आंखौ गोसोथोनाय माथो गोसोखौनो थोआसै थै खाथिनानो थासै नोंनिया खाथिया बानो आंनिया खाथिया नामा बेसेबा गिदिर गिदिर अजानाव थांगोन आं जेखि जाया नोङो एरना होग्रो दे आंबो खोनासंनि नाम्बारा ला दे नाम्बारा खिन्था बाजै गु नै ब्रै 5 6 नि 8 दे सफैबाय मोजाङानो जाबाय दे मिनिसोराङाथ' जेबो फात्ता मोनाखै ओहो मोनाखै आयै माबा आंखौ ओंखाम संखैना मोनसोदों ओंखाम उखैदों र' होमबालाय आङो बै दखाननिफ्राय सिंग्रा लाना फैनि अनसुलि दिनैलाय मा एथ' फुङावनो ओंखाम उखैखो नोङो मोनथिया र' होमबालाय नोंसोर थाथ'नाय बेयावनो आङो सिंग्रा लाना फैनि आयै सोर बे मानसिया मा बे मानसिखौ मानो लोगो हमदों नों आयै अनसुलि बियो नोंनि जानो गोनां आफा मा आंनि जानो गोनां आफा आयै नोङो हाबा जाबावगोन आरो नों बे मानसिजों हाबा जागोन आरो र' बे मानसिखौथ' आङो आगोलबो नुफेरदों नोंनि मा जायो आयै बियो मा जायो आरो नोङो बे मानसिजों मानो हाबा जानो नागिरदों आयै नों हाबा जानाङा नोंथ' हाबा जाखाबाय आयै आरोबाव मानो हाबा जाबावनांगौ नोङो आयै नोंनो मा होननानै फोरमायबावनो आङो आइ नों जेबो बुजिनो हानाय जाथ'वाखै नोंसा दादिया मोजां नङा आंबो सानाखैमोन आं हाबा जाबावगोन होननानै नाथाय नोंसा दादिनि थाखाय आं हाबा जानो गोनां जाबाय थिरथा मोनफैसिगोन बियो नाथाय आयै आंनिबा नों हाबा जानाङामोन ना बे मानसिजों होमबायै बे मानसिजों हाबा जाखांनानै नों बे मानसिजोंनो थागोन नामा जों न'आव थांला नामा आयै आंना फरायनाया मा जागोन नोंखौ गुबुन स्कुलाव होसिगोन आइ दा सिरथा नोङो सिरथा मोनफैथारसिगोन बियो आं न'आवसो थानो मोजां मोनोमोन आयै आरो जोंनि स्कुलानो बेसे मोजांमोन आंनि लोगोफोरा आरो आंनि गामिया बेफोर गासैखौबो नागारनानै बे मानसिजोंसो थानांसिगोन आरो मानो हाबा जाबावनांगौ दे नों आयै आं बुंदोंना आंबो हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय उपाय गैया नोंनि दादिया मोजां नङा होनदोंना नों मानो बुजिया सिथा नो नानि सिंग्राया जाया आङो जानो गोसो गैला अनसुलि जा मा जाखो गथ'आ नों मायबाफोर बुंदों नामायो जेबो बुङाखै आइया बे मानसिजों हाबा जानोसो फैदों आरो आं आइखौ बेफोरबायदि सानाखैमोन दादिया मा गाज्रि जाखो दे गाज्रि जाबा बिनि गाज्रिया बिनियाव थागौमोन ना जोङो लागि जुदा जागौमोन दादिजों जायामोन थेवब्लाबो आइया हाबा जानाङामोन ना आं आइजों थांनोनो बाबाय न'आवसो थांनो लुबैबाय आङो न'आव नागारनानै आं बरावबो थांनो गोसो गैयामोन आबै नों थायाबाबो जागौमोन ना आं नोंजोंनो थागौमोन नों थाबा बे आइया हाबा जानोसो ओंखारबाय मामा आफा बुंनो बासिगोन आं बे मानसिखौ आंनि आफाया सासेल' नाथाय आफायाबो नागारना थांबाय जोंफोरखौ जादो अनसुलि सिंग्राया जानि र' दे जा बिबारि नोंबो जानो हागोन दे आङो थब्रै मानि लाबोदों आं जाथ'वा दे थौ होमबालाय थांसै गारियाव गाखोनोसै नानिया गारियावनो जानो हासिगोन थौ अबाव थांमारखौ बिसोर बिमा फिसा सानैबो सानैबो गैयालै बिसोरसो फुङावनो खारखुमादों खोमा अबाव थांदों बिसोरो सोरानावसो थांबावनो सोरथ' दंबावो नोंनिया हय नोङो मोस्रोम लानाव थांदों हय नोङो थिलु लानाव थांदों बेसे दिनथ' थानो नोङो बिसोरनियावलाय सानसे नङा सानसेबाबोथ' बेयावनो फैफिननांगोन ना नोङो बिबारि सल' नों सिरि थांखुमादों न' सिङावबो गैया गामियावबो नागिरबाय गैया बरावबो गैया सानैबो बिदिनो जाय अनसुलिनिया स्कुलबो दङ मा मोनथिया नामा बियो आं हाबा खालामनो नागिरनायनि थाखायनो नोङो फिसाजोनि लाइफखौबो धंस' खालामगोन नामा बिबारि साला सैमा आरो आंजों हाबा जाबा मा जायो दे बे जाम्बिया मा एथ' जाम्बि अबाव थांमारखौ नोङो आंखौ नागारना बिबारि नोंनि अनगा थानो सुखुवा आङो नों मोनथिखागौ आं दि नोंखौ बेसे फाग्ला बायदि मोजां मोनो होननानै बिनिखायनो कन्ट्रल गैयैनि आं नोंखौ दांलु दांला खालामो नों आरो बेखौनो गाज्रि मोनो आरे आं नोंखौ मोजां मोनोखायसो आं नोंखौ दांलु दांला खालामो आरोथ' आं नोंखौ जुलिबो खालामनो नागिरो नोंसो जाया जाम्बि बिबादिलै ओइ बिबादि नों आंखौ मानो नागारना थांनांगौ खैदिनबा थाबावगोन दाखालिनि बायदि आरो 15 दिन 20 दिन थाबा गैलालै
बियो न'आव थायाबा सुखुवालै आङो सुखुवा मानो बाय मोजां मोनो आं बेखौ साला फाग्लिखौ जाम्बिखौ आंखौ मानो नागारना थांनांगौ नोंखौ र' फैनाय नोङो न'आव फैनाय नोंखौ सोबागोन आं बिबारि आंदि नोंखौ बेसे मोजां मोनो बेखौ नोङो मोनथिनांगौ ना एसे बुजिनांगौ नोंनि अनगा आं थानो हाया होनखायो एसे टाइमबो थानो हाखाया आङो थेवब्लाबो माबा आंखौ मानो एसेबो बुजिया खालि आदाखौल' बिग्राय बे आदाया गावखौ नागारनानै गुबुन हिन्जाव हाबा खालामना थाहैबाय बेखौबा हले बा बे सासे थकेबास मानसिखौनो बियो नागिरबाय थायो नाथाय आंथ' थकेबास नङाना आं बेखौ हाबाखौनो खालामखागोन है मालाबा फैगोन दा दै बाराबा लायगोनलै आङो औ आं नागिरनो थांनि र' बिसिनि न'फोराव बिनि बिमा बिफानि न'आव आरो मोस्रोममोननि न'आव नागिरना थांगोन आं लाबोखागोन आं थमा आं थानो हाया बिदि नोंनि अनगा बिबारि सनालै दै नों मानो बेफोरबायदि आंनि फिलिंसखौ मानो एसेबो बुजियाब्रा नोङो आं मा खालामनो दा मा खालामनो बोरै मोनखौ बिबारि रुमखौ मोजाङानो मोनदोंना औ मोजां दे रुमा आरो मोननै न' रुमा औ मोनथाम बायसेयानो किटसेनबो दङ ना मोजाङानो दे होमबा नोंसोर थाथ' आङो हाथाय खालामना लाबोनि दायो आङो जोंहानियाव गेस सिलिन्डारा मोनथाम दङना मोनसे लाबोगोन नोंसाया जेबो बुङा होमबा बुंबाबो उफाय गैया बिबारि आं सैथो खोथाखौनो खिन्थागोन नोंसाया बेसेबा दुखु मोनखागोन दुखुखौथ' मोनखागोन देनाय सोर मोना देनाय दुखुखौ बयबो मोनगोन बयनिबो बिमाया हौवा गोनांखा गथ' गोनांखा हिन्जावफोरखौ हाबा खालामबा बयबो दुखु मोनखागोन दे बेफोरखौनो सानबाय थानाङा बिबारि आंबोथ' नोंखौ जुलि खालामगोन होनना सानाखैमोन जेनेबा बै खेबसे सानदोंमोन देनाय नोंखौ जेब्ला आङो प्रप'ज खालामदोंमोन नाथाय नोङो ना होनना बुंदोंमोन ना बिनि उनाव आं नोंखौ मालाबाबो सानाखैमोन दि आं जुलि खालामगोन होननानै नाथाय नोंनि आलाय सिलायखौ नुनानैसो दे दाबो जेबो सानबाय थानाङा जोंबो बारा गोबाव खालामबाय थाया सप्तासेसोनि उनावनो नोंखौ जुलि खालामगोन आङो न'आव रायज्लायहैगोन आङो आइजों जुदि राजि जायाबालाय माथो खालामबानो उफाय गैया नोंसायालाय आंखौ गनायना लाखानाय नंखाया फोजोंसार सासे बुरि हिन्जावखौ बोरै बियो बिहामजो महरै गनायना लानो हानो नोंसानि थाखाय बोरैबा मोनदों आङो नाथाय आंबो उफाय गैया बिबारि दे बेखौनो सानबाय थानाङा नङा माने नोंसाया जोबोद दुखु मोनगोन न' औ मोननायाथ' मोनगोन देनाय माने बे मानसिया आइखौ गोसोखायो आरोना मालाबानिफ्रायनो आं मोजां मोनासैलै आइखौ बेजों जुलि जायाबासो मोजां मोनगोन नागिरबा बिदिनो थाना माखौथ' जुलि जाबावनांगौ आफा नुदोंना आइया आरो खेबसे जुलि जाबावनो नागिरदों नोंबो आरो सोरखौबा जुलि खालामबावबाय आइयाबो दा नै गुबुन सोरबा सेंग्राजों जुलि जासिगोन आं मोजां मोनथाराखै बेफोरखौ आं न'आवसो थांनो लुबैदों दे होमबा आङो नोंसोरनि थाखाय सिगाङावनो ओंखाम लाबोग्रोनि नोंसोरथ' ओंखाम उखैदों नङा होमबा गारि गाखोना फैनायावनो हजम जाबोजोब्बाय औ हजमालाय जादोंल' जानाया दे होमबा नोंसोर थाथ' आङो ओंखाम लायनि नोंसोरनि थाखाय पेकिं खालामनानै अनसुलि नोङो मा जागोन बेदर जागोन ना जागोन ना ने आं जाया जेबो दे मिरामिसखौनो लाबोबानो जाबाय निरामिस माने ना लाबोगोन दे ना दे होमबालाय लाबोनो मालाय दे थाथ' होमबा थांसै आङो आं एसेबो मोजां मोनाखै आइ लासै लासैनो मोजां मोनग्रा जागोन नोंबो आंबो मोजां मोनाखै आइ आंबो न'आव थानानै मोजां मोनोमोन नाथाय नोंसा दादायानो मोजां नङाना आइ नोङो खोथाखौ एसे बुजि नाथाय बे मानसिजों नोङो हाबा जानाङामोन ना आइ लागिबा बिदिनो था मानो हाबा जानांगौ नोङो हाबा जायालासिनो थानो हाया नामा नोंनो बोरै फोरमायबावनो आङो आइ अनसुलि नों बेफोरबायदि बुंबाय थानाङा मिथिगौ ना आं दि बेसे आलाय सिलाय जाना दङ आंसो मिथिगौ नोंसा दादाया मोजां नङा माने मोजां नङा आरो नोंसा दादाया मोजां मोनबाथ' जोंफोर न'आवनो थागौमोन बेसे बुंनांगौ दा आरो बे फोजोंसारजों बिदि हाबा जायालासिनोबो थानो हायाना बेफोरो गासैबो आफानि थाखायनो जाजोबदों आफाया मानो नागारना थांनांगौ जोंफोरखौ आफायाबो गुबुन हिन्जाव हाबा खालामबाय दा नोंबो हाबा जासिगोनबा आं एसेबो सुखुवाखै आयै आंबो हाबा जानो गोसो गैयामोन आइ नाथाय उफाय गैयिनि थाखायसो नों एसे बुजि नुदोंना बिग्राय दिनै नोंनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय जोंफोर आलाय सिलाय गोसो गैयाबाबो फोजोंसारजों जुलि जानांगौ जाबाय एसेबो गोसो गैया आङो हाबा जानो मिथिगौ ना नाथाय उफाय गैयिनि थाखायसो अनसुलियाबो मोजां मोनाखै जोंफोरखौ नुनानै गथ'आ नोंनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय गथ'आ न' नागारना फैनो गामिखौ नागारना फैनो गावनि स्कुलखौ नागारना फैनो एसेबो गोसो गैयामोन दे बेसेथ' आरो जानो गैयि बायसि गोरिब बायसि थाबाय थानो गारि बायनोसै बांला बानायनोसै राननोसै दानिया खजानाखौ समान समान आंथ' गाबोन समफोरनो गारि बायनोसै जेनेबा बियो खजानाखौ भागोआव मोनगोनसो आरो नों मानसियानो थालाबा बे जिउआव
बे बुहुमाव नोंखौ आं फिनिश खालामसैसो बे जायगाखिनियावथ' रावबो फैखाया गिनानै नों दिनै गैखाला आसोल आसोल रानदो खोजानाया पुरा समान समान राना मानो राना दिनै राना जालायबाय दिनै नङा रानखाया बे खजानाखौ आं नोंनो होआ माथो बे खजानाया आंनिल'सो आं नोंनो होआ ओइ आसोल आंजों बेफोरबायदि फाल्तु खालामनाङा दे नो फाल्तु खालामाखै आङो बे खजानाया आंनि बे खजानाखौ आंनोल' नांगौ मा दरखार नांदों नोंनो होनो आङो फाल्तु मोनदों नामा इ जाजि लंगा नोङो हा बे खजानाखौ नोंल' खावनो थाखाय आंबो खावदों मिथिबाय बेनिखायनो समान फाल्तु नङा दे रानदो खजानाया ओरैनोसो बुंदोंलै ओरैनो मा है दे नोंनो रान साला आंजों बेफोरबायदि फाल्तु खालामनाङा मिथिगौ ना बादावखांदोंमोन दे आङो दे रानदो खजानाया नों सानै रानबाय था आङो मानसि नायनि उनथिंजाय सोरबाफोर फैनोबो हानाय ना अके करोरपति जासिगोन जोंफोरो बेनि सायाव आइ आफाखौबो मोजां डक्टरनाव नायनो हासिगोन बिसोर बेमारावनो गोलैना दङना आंबोथ' बेमारियानो करोरपतियाथ' जोंफोर मालाबानिफ्रायनो नाथाय रानाखैसोमोन गारि बायनो मोनसिगोन बिल्डिं लुनो मोनसिगोन गोरिब गुन्द्रानि फिसा होननानै बयबो मुगैयोमोन ना सिख्लाफोराबो दानियाबा सिख्लाफोरा उन खारसिगोन बुलेट गंसे बायगोन BMW कार लागोन दे रानदो मा नायबाय थाखो जाजि लंगा नों आंखौ मानो बिदि खालामखौ नों आंखौ मानो सुखौ आं बुंदोंना बे खजानाया आंनिसो रावनिबो नङा आंनि अनगा बे खजानाया रावनिबो जानोनो हाया आं रावनोबो भागआव होआ नाथाय बे खजानाखौथ' आंबो नोंजों खावफादोंमोन आंनिबो भागो दङ लागिबा नों आंनो खमखौनो होमोन समान होआबाबो थेवब्लाबो नों आंखौ बिदि सुनाङामोन ना दां थैसिगोन आइदै बे खजानाखौथ' खावनोनो गोसो गैयामोन आङो नाथाय न'खराव गोरिब बिमा बिफा बेमारि आंबोथ' बेमारियानो बेनिखायनो उफाय गैयिसो खावदोंमोन जाजि लंगा दा आंनि आइ आफाखौ सोर नायगोन नों आंखौ मानो बिदि खालामखो आंनि अनगा आंनि आइ आफामोननिया रावबो गैया बिसोर बोरायबाय बुरिबाय बेमारि गोजा सोर नायगोन नों आंखौ मानो बिदि खालामखो इसोर आंखौ निमाहा हो आंनिया पाप जाबाय बेनिखायनो आं दिनै थैनांगौ जाबाय पाप नांदों आंनिया जाजि लंगा नोंबो थैगोन बारा दिन गैला नोंनाबो नांगोन पापा जायनिफ्राय बे खजानाखौ खावदोंमोन थां नङाबा नोंनाबो पाप नांगोन नै आंहाबो दिनै नांबाय नाथाय आंनि आइ आफाखौसो सोर नायगोन ना आंखौ नों बुथारनाङामोन जाजि लंगा आं हाला सला दाबो थैनो रोङा नोंगौ दे बिजामादै दिनैखिनिखौ थाथारदो आरो गाबोन थांनो हागोन बियानियालाय माथो हारसिं जासिगोन लैथोस्रि नोंखौ थांनो होदों आरो औ होदोंथ' र' बा माला फैबावगोनहाय खम गोबावजोंसो फैसिगोन बे नुनायानो नंला माथो नोंसोरखौलाय नायनो लुबैबाबो नंमारगौबो दे नायनो लुबैबाबो नुनाय नंला बेसे दिननि उनावबा फैगोन नोंसोरो फैगोनलै आयै बिदिनो मास मोनब्रै मोनबानि उनाव फैगोन दे बिदिनो फैबानो जाबाय फैयालासिनो थानाङा गोसोखाङोना जोंफोरबो दे फैगोन दे आयै फैगोन आयै आदायालाय दिनै सानसेया नुवाखै मानसिखौनो अबाव थांदों मोनथियाहाय अबाव थाङा गावखौनो सेंग्रा गोलैबायसो सान नामायथाय हाबा खालामनो होबाबो खालामला देमब्लाया मैया फन हरदोंमोन बेसिरि फैनो गोसो दङमोन बे जोंहानि फोजोंसारनो नांथारा देमब्लाय बायसि सिख्लाखौ नाङाबा सोर बायसिखौ नांगौ देनाय बेनो दे लासैनो हाबा खालामगोन खोमा दे दानो हाबा खालामनो गोसो गैथ'वा खोमा गुमिनिया बैसो जाबायहाय बिजामादै बेसेबा बैसो जाबाय बिनि लोगोफोरनि गथ' गथायफोरा मालाय देरबायानो स्कुलावनो थांबाय जोंहानियासो बोराय मांग्रांग्रां एथ' मोजां सिख्ला नायबाय गैया टेनसन जायोहाय आंहा औलै आदानिया मा हाबानि जगानो सफैयाखै नामा दासिमबो दैलाय फैबाय आदा हा माथो दिनै सानसेयानो न'आवनो गैया नोङो अबाव थांबाय दङ एसे खामानि दङमोन र' दिनैनो आइनो खिन्थागोन सानदोंमोन आङो दिनै खिन्थाथ'ला दे बिसोरो गाबोनफोर थांगोन खोमा
गाबोन थांनायनि उनाव खिन्थागोन एसे बोरैबा मोनो माथो बिसोरनि सिगाङाव खिन्थानो दा गेस सिलिन्डारखौ नांथारगौ आयै गेस सिलिन्डारा दङना जोंना गेस सिलिन्डारखौलाय मानो नांगौ जाखो माबा आयै इमारजेन्सि नांथारगौ जादोंमोनलै माने आंनि सासे लोगोनिया गेस जोबना दङ बियो मोनाखै दा जोंहाथ' सिलिन्डारा गंथाम गैया होमबा बिनिनो गंसे हैथ'नि दे आयै जोंहानो नांगौ आयै साननैसोल' बिनि उनावनो होफिनगोन बियो माने दा मोनथ'वाखै मा जाबावनो लांनो हागोन दे दिनै नांगौ नामा औ आयै अबाव गेस सिलिन्डारा दङ थां इसिङाव सोर लोगोआ दा सोरनो नांगौ जादों नों सिनाय हानाय नङा लैथोस्रि बेसेबा गोजाननिसो माने भारा थाफैयो आरो ना भारा दंफैयो दे लांबानो जाबाय दे साननैसोल'सो बालाय औ लांनि र' दानो नांगौ जादों नङाबा माबा लखनैसो थानांगोन हा दिनै मोनाबाबो बायना जागोन आरो थेवब्लाबो लांगोनलै आयै बेसेथ' बायना जानो दे लांबानो जाबाय सोरबा लोगो अबेनिबा लोगो जालायखो मोनथिलाय लांलायहाय आङो मानसिफोरखौबा बेसेबा हेल्प खालामो र' खालामनाया हाबाखौसो खालामनो रोङा साल्ला बिजुलि थारैनो दिनै आंखौ निमाहा होमारबाय आं नोंखौ मालाबाबो थगायला मालाबाबो नोंखौ फोथाय खेबस' खालामला आङो दे जालांबाय बेफोर बाथ्राफोरखौ दिहुनबाय थानांला थारैनो बिजुलि नोंनि गोसोआ जोबोद गिदिर आं जाबायसि गोरोन्थि मावदोंमोन आंनि गोरोन्थियाथ' निमाहा होथावनायानो नङामोन नाथाय नोंदि आंखौ निमाहा होबाय थेंक इउ स' माच थेंक इउ सना दे जाबाय आंहा ओंखाम संनो जाबाय ओंखाम संनो थांसै औ थां सङै थां दिनै माबा अनला ओंख्रिसो जानो लुबैसोबायलै आं सना अनला दे जागोन दे अनला ओंख्रि होननायखाय माबा अन बिलाइखौसो गोसोखांसोदों आङो बेसो मार मोजां मोनोमोन जानानै बेनि नामखौ लानांला सना बेयो मोजां नङा माथो बुंबावनो आरो आजिखालि आंखौ केयारखौनो खालामला फन हरबाबो रिसिभखौनो खालामला ओमफ्राय बेफोरखौ बाद हो हा नोंनि आइथें जनाय हिनजावालाय दालाय मा जाखो मा मोनथिगौ आं दा सना आंथ' दा बेजों जेबो सोमोन्दो गैलाना फाब नांदों बिहा मालायनि फिसाइखौ सेना लानाया बेनिखायनो आइथें जबाय बिजित नोंनि हिनजाव गदाया सोरो अबेनि नोंथ' दिनैसिमहालागै आंनो खिन्थाफेराखै अबेनि बे बाप्पि हिनजावा बिजुलि आंनि हिनजाव गदाया गुबुन रावबो नङा उर्मिलायानोमोन मा उर्मिला नोंनि हिनजाव गदाया उर्मिलासोमोन बा नोंसोर सानैयासो बेनिखायनो नोंसोर सानैया सिथाब थायोमोन उर्मिला नों बिदिसो आंनि बेस्ट फ्रेन्ड जानानै नों आंखौनो धोखा होगासिनोमोन बेनि थाखायनोथ' आंखौ बियो से खालामगासिनोमोन फन हरा रिसिभबो खालामा रायज्लाया खालामबाय थायोमोन बिजित नोंबो मोजां मोनदों उर्मिलाखौसो मोजां मोनदोंमोन होनबा बे उर्मिलाया साला गुन्दिया एथ' गुन्दि बियो आं बेखौ बेफोरबायदि सानाखैमोन औलै बिजुलि हागौबा आंखौ बु जों जोबोद पापि नोंथ' नों नाथाय उर्मिलाया आंनिथ' बेसेबा लोगोमोन उर्मिला नोंखौ थांगासिनो आं न'आव थांनानै नोंखौ ओरैबायदि बुगोन आङो नोंखौ सेन्देलनो सोबायगोन आं न'आव थांनानै नाङा दे नाङा बिजुलि जालांबाय दाथ' आं बेजों गैलाना बेजों जेबो सोमोन्दो गैला गुबुनबा एसे आलादा खोथामोन नाथाय उर्मिलायासो आंनि हौवाखौ जदोंमोन नोंखौ आं ओरैबायदि बोरैबा मोनबाय उर्मिलाखौ बेफोरबायदि होनना सानाखैमोन आङो आं बिसानि न'आव थांनानै बेखौ सोबायमारगोन आं जेन्देलजों सोबायगोन आं बेखौ नाङा दे दाथ' बिनि आथिङा जबायना बिनिया फाबा नांखाबाय फाबा नांदों थेवब्लाबो आं बेखौ सोबाथारगोन आंनि बेस्ट फ्रेन्ड जानानै बियो आंखौनो थगायगासिनोमोन आंखौनो धोखा होगासिनोमोन बिनि थाखायनोथ' नों आंखौ अना होननानै बेसेबा सोंबाय थायोमोन बियो ज' उन्दुआ मोनसे बिसिनायावनो होननानै बेसेबा सोंबाय थायोमोन नाथाय आं इसेबो चेक खालामाखैमोन उर्मिला थांगासिनो आं नोंसानि न'आव नोंखौ सोबाहैथारगोन आङो ओरैबायदि रागा जोंबाय ओरैबायदि दुखु मोनबाय आङो नोंसोमोन आंखौ धोखा होबाय थानाया नोंसोमोन हाब नांजादों साला बेनिखायनो पाप्पिया गुन्दिया दा नोङो था बिदिनो बुरिना था आरो बिजि नोंबो मोनदों उर्मिलाखौसो मोनदों होनबा गोसथोनो हाबा खालामनो आंनि लोगोखौसो नोंसोर सानैया एसेबां गाज्रि नोंसोर सानैया आंनि सिगाङाव थानानै आंखौनो धोखा होबाय दङमोन आंखौनो थगायगासिनोमोन नाथाय आङो थोबसेबो पात्तायानो गैयामोन थांगोन आं उर्मिलानि न'आव बिजि थांनानै ओरैबायदि रायना फैगोन ओरैबायदि सोमाना फैगोन आं बेखौ दे बिनियाबो बिफाया खाराथारनो बिफाया मोनथिबाथाय एसे बोरैबा जागोन खोथाया मा बिजि थैजानो लुबैदों नामा नोङो बुजाथों बिफाजों एसे बुजाबावथों बियो साला उर्मिलाया बेफोरबायदिसो नोंबो आंनि लोगोखौसो मोनदों नोंसोर सानैया साला बेफोरबायदि बिजुलि थांनाङालै प्लिज अननानै नोंथ' आंखौ निमाहा होखाबायना जालांबाय नोंनो बुंदोंमोन बिजुलिलै